आरो बे समाव ट्राइबेलफोरनि हायाव गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरा आवग्रिना थानायफोरखौ होस्रांनांगौनि दाबि दैखांदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आफादा थांनाय 2019 मायथाइनि 9 डिसेम्बर खालारखालि गुवाहाटीनि हाइकर्टआ बिथोन होदों जे ट्राइबेलफोरनि हायाव दखल खालामनाय मोनथाय गैयै गुबुन मासिफोरखौ होखारनांगौ। बे बिथोन बायदियै यूटीओ एबा यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशननि गोख्रों दाबि Btr सरकआ थाबैनो गोजौ बिजिरसालिनि बिथोन होखानाय बादि बेनि सायाव गोख्रोङै हाबा मावनांगौ। Btrनि मोनफ्रोमबो जिल्लानि सार्केल अफिसारनो एभिक्सन खालामनो हाबा मावनांगौनि थाखाय थाबैनो बिथोन होनांगौ। आं इउनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि गाहाम अनसायनायखौ गिबियावनो बावहरग्रोयो। दिनै आं मोनसे लेटार जायखौनाखि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेटनिफ्राय जानुवारि 25 तारिख जानुवारि 2021 सनावहाय इस्यु खालामदोंमोन। बिनि सोमोन्दैहाय आङो नैबे प्रेस मिटखौहाय खालामनाय जादों। दा बे लेटारा जाहैबाय फ्रम बहाय दङ श्री डी बरा एसीएस सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार। ओमफ्राय बेखौ हरदों जाहैबाय टु जेसेबां बिटिसिनि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं साफ्रोमबो सार्केल अफिसारनो बे माने हाइकर्टनि मोनसे अर्डारखौ हरदोंमोन। साबजेक्टआ जाहैबाय साबमिशन अफ इभिक्सन प्रप'जेल। ओमफ्राय रेफारेन्सआ जाहैबाय अर्डार डेटेड 09/12/2019 passed by the Honorable Guwahati High Court in PIL No. 78/2012 ओमफ्राय बेवहाय प्रदुत कुमार बरा भार्सेस द स्टेट अफ आसाम एन्ड आदार्स होननाय दङ। दा प्रदुत बेवहाय बेखौ बुंनाय दङ आरो बे जाहैबाय आं लेटारखौ गासैबो फरायजोबला, खिन्थु बेवहाय लास्टाव मोनसे माबाखौ लिरदों। बे पइन्ट बेखौहाय जोङो गोसोआव लानांगोन बा बिराद इम्परटेन्स। बे लास्टाव लिरनाया जाहैबाय दिस मे बी प्लिज टु ट्रिटेड एस द अनारेबल हाई कर्ट्स मोस्ट आर्जेन्ट होननानै बुंदों। ओमफ्राय युर्स फेथफुलि सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार। दा बिनि सोमोन्दै जों बेखौ फंनैसो आं बुंनो सानदों। बे जाहैबाय प्रदुत कुमार बरा होननाया 2012 सनावहाय बिथाङा आसामावहाय जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दं, माने आसामनि 6टा डिस्ट्रिक्टआव जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दङ बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय बिथाङा मोनसे PIL केस फाइल खालामदोंमोन। आरो बे फाइल खालामनाय समाव खालि 6टा डिस्ट्रिक्टल' कभार खालामनानै बे खालामदोंमोन। नाथाय जोङो 2015 सनावहाय जोंबो एखे केसखौनो फाइल खालामनो थांनायाव एपिल खालामनो थांनायाव जोङो नुबाय प्रदुत कुमार बराया अलरेडि बे केसखौ होना दोनखादों। दा बेनिखायनो जोङो डाइरेक्ट आरो मोनसे गोदान होआमालिनो जोङो इन्टारलकेटरि लेटारनि दारै बेखौहाय जोङो बे केसावहाय हाबफानाय जादों। आरो बे हाबफानायनि खारनानो जाहैबाय प्रदुत कुमार बराया जे जोंनि बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट, बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन, आरो बाद बाखि 6टा डिस्ट्रिक्टखौ बियो नागारनानै आसामनि 6टा डिस्ट्रिक्टखौ नागारनानै खालि 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' बिथाङा बे PIL खौहाय होदोंमोन आरो। ओमफ्राय दा नाथाय जों बेनिखायनो जोङो बे इन्टारलकेटरिनि दारै हाबफानानै जों हाबफानाय लोगो लोगो बेवहाय जोंनि इनक्लुडिं जोंनि बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट आरो गुबुन आसामनि 6टा डिस्ट्रिक्ट हाबफानानै टटेल 10टा डिस्ट्रिक्ट जादों। दा नैबे खेत्रआवहाय जोङो सम सम नुयो माने बयबो प्रदुत कुमार बरा
खौसो होदों होननानै सानो नाथाय आं दिनैहाय नोंथांमोननि दारै नैबेखौ क्लियारिफिकेसन होनो सानदों ओमफ्राय लोगोसे अलरेडि गुवाहाटी हाइकर्टआ 9 डिसेम्बर 2019आवनो अर्डार होखाबायमोन नाथाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय बे 2021 सनावहाय जिनाखि मोनसे लेटार इसु जादोंमोन नैबे लेटारा बेखौहाय दिनैसिम मोनसेबो स्टेप मावनाय जोङो आगान नुवाखै दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना बिसेस करे जोंनि बे बिटिसिनि दा CEM आरो बिटिसिनि प्रसासन बिटिसिनि सरकारखौहाय जोङो खावलायगोन दिनै बोसोरसेनि बारा जालांबाय दिनैसिम मानो मोनसेबो स्टेप लायाखै जोङो खावलायो नोंथांमोना थाबैनो बे बेल ब्लकनि जा जेरैहाय हाइकर्ट गुवाहाटी हाइकर्टनि अर्डार मथे इभिक्सननि थाखाय गोख्रैनो बेबस्था लानांगौ आरो बे जोंनि जेनाखि 4,50,000 बिगा हाखौहाय जाय इलिगेल इनक्ल'सारफ्रा अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनायनि बेबस्थाखौ थाबैनो लानांगौ आरो जोङो बेवहाय बुंनो सानबावो दे बिसेस करे जायफ्रानाखि दा बे बिटिसि सरकाराव दं बेवहाय नोंथांमोना आरो जों बयबो मिथिखागौ जे दिनै प्रमद बर' सार बिथाङाबो आबसुनिफ्राय फैनाय आरो थिग बेबायदिनो गबिन्द सार डिपुटि CEM बिसोरबो मोनसे आफादनिफ्राय फैनाय दा बिसोरनि जिनाखि आन्दलन खालामबोनानै दिनैहाय बिसोरो बे बिटिसिखौहाय सालायनो जे खाबुखौ मोनदों आरो बिथांमोना जि आन्दलन सालायनाय समावहाय जेरैबायदि बेल ब्लकनि खोथा बुङोमोन आरो जेरैबायदि बेल ब्लकनि बिसोरो सम सम ओरैबायदि धर्नाबो होबोदों ओमफ्राय आवाजबो होबोदों थिग दा पावाराव नोंथांमोना दङ नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनो गोख्रैनो नैबे लेटार हिसाबैहाय जेसेबांनाखि सार्केल अफिसारफोर दङ बिटिसि ओनसोलावहाय बै समावहाय डिस्ट्रिक्ट मोनब्रैमोन दाथ' मोनबा जाबाय बे मोनबा डिस्ट्रिक्टनि बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टनि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं बिसोरखौ इमिडियेट बिनि सायावहाय नैबे लेटारनि सायाव हाइकर्टनि अर्डारनि सायाव इभिक्सननि थाखाय खामानि मावनो अर्डार होनांगौ होननानै जों नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय आसा खालामदों जोंनि UTOनि बे खावलायनायखौ नोंथांमोना खोनासंगोन आरो जोंनि जिनाखि 4,50,000 बिगा हाया गुबुननि दखलाव दं बेफोरखौ नोंथांमोननि दारैनो जेन बेखौ मुक्त खालामनो हागोन बेखौल' बुंबाय अन्नानै जोंनि खोथाखौ अन्नानै एसे सिरियास हिसाबै लादो आरो बे जिनाखि खामानि जिनाखि मावनांगौ खामानिफोर दं थाबैनो मावनो थाखाय आरोबाव खनसेबाव आङो UTOनि जानानै खावलायहरबाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPC FAC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101536360 70020262133 9101536360